खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आरोबाव फरायसाफोरनि सोमावसारनाय। बे खेबाव मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरनि हेंथायै सोमावसारदों। गुबै बाथ्राया बेनोदि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै फरायसाफोरनि गेजेराव गिथावनायै दाङाबाजि सोमजिदों। दाङाबाजियाव गोबां फरायसाफोरा जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। फारसेथिं जाथायनि उनाव आरसीसी 1 आरो आरसीसी 2 बिल्डिंखौ बन्द खालामनायखौ लानानै बिबानगिरिनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों आरो होस्रिखावदों। सुलुंनि बादिब्ला फरायसाफोरा खुद्रिखांनानै मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार थाग्रा खुलिखौबो घेराव खालामदों। फरायसाफोरनि होस्रिखावनाय थासारिखौ दबथायनो मुलुगसोलोंसालियाव पुलिस थिसनदोंमोन। नाथाय दासिमबो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरनि सोमावसारनायनि दुंहाव थासारिया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ रुपहि दैमायाव सासे सिनाय मोनै गोथै देहा मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि दावराइबारि गामिजों बोहैबोनाय दैमायाव सासे सिनाय मोनै गोथै देहा बोखांदों आरो मानसिखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। दावराइबारि गामिनि मानसिफोरा सालबारि पुलिस बिफाननो खिन्थाहरनानै दा गोथै देहाखौ सालबारि पुलिस थानायाव लानानै थांबाय होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायदों। थामथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवारनि मोनबा बिसटिसिआव इउपिपिएल सरकारा आइजोफोरनो खुन्दुं राननानै होदों। बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकाराव फैयोब्ला गुबुन राजखान्थि हान्जाफोर बादि रायजो राजानो खुन्दुं कम्बल राननाय नङा, बिनि सोलायै गुबुन बिथांखि एबा आसनिसो होगोन होननानै बुंदोंमोनब्लाबो मैया इउपिपिएल सरकारा रायजो राजानिनो सरकार जानायलाय रायजो राजानि लुबैनाय आरो खावलायनाय बादि रायजो राजानो खुन्दुं राननायखौ जागायो। बे असिलायैनो मैया नैथि खेबनि थाखाय 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय मोनबा बिसिडिसि फारियै बेंटल सेरफां बिसिडिसि, दागगारि हाथिसार बिसिडिसि, थुक्राझार बिसिडिसि, सान्थिपुर बिसिडिसि आरो देवस्रि बिसिडिसिआव खुन्दुं राननानै होदों। मख'नो गोनांदि खुन्दुं राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथियो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ सराइबिलाव पिस्तलजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हादों। गसाइगाव महकुमानि सराइबिलाव मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै जानालि गामियाव सिग्रोमनानै पिस्तलजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ खादों। पुलिसआ इ-रिक्सा सिङाव पिस्तलखौ दोनखोमानाय थासारियाव साननैसोनि सिगाङाव बोखांनो हादों। पिस्तल लाबोनाय दायनि थाखाय हमजानाय सुबुंखौ खासियाबारिनि प्रानजित टुडु आरो कुसुमबिलनि लखन मार्डि आरो कुसुमबिलनि थेरि लसर मार्डि होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गसाइगावनि तुलसिबिल गामिनि नारायण बसुमतारिनि बिसि सानै गथ' गोनांखा आलायस्रि बसुमतारिया गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसिबिल गामिनि नारायण बसुमतारिनि बिसि सानै गथ'नि बिमा 35 बोसोर बैसोनि आलायस्रि बसुमतारिया दानसे सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। दायो सानै गथ' आरो आंगो फिसाया आलायस्रि बसुमतारिखौ नागिरगासिनो। फिसाया फोरमायनाय बादिब्ला दान मोनसेनि सिगाङावनो बिनानावनि न'आव आलासि जानो थांनायनि उननिफ्रायनो न' फारसे दिनैसिम गिदिंनानै फैफिनाखै। जेरावबो खौरां लाबाय नाथाय दिनैसिम जेबो खौरां मोननाय जायाखै। जाहोनाव ओनसोलनि तुलसिबिल पुलिस थानायावबो गोमानायनि मुङै गांसे गसरबो थिसननाय जादोंब्लाबो बिसिनि जेबो खौरां मोननो हायाखै। बेनिखायनो बर' रायजो राजाफोरखौ सावगारियाव होनाय आलायस्रि बसुमतारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 9395221141 आरो गुबुन मोनसेबाव 7099706079 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों फिसाइ नारायण बसुमतारि बिथाङा। द'थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थियाव जुमदुवार बियाबाव सासे गोख्रों बिजाथि महरै गसंगोन होननानै उइलियाम नार्जारिनि गोख्रों बिबुंथि। फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव गसंथानो थाखाय दानिफ्रायनो राजखान्थि हान्जाफोरा गोख्रों साखाफारा। मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जयेन जानाय हाबाफारिफोराबो सोलिगासिनो थादों। बेबादिनो थांनाय रबिबार सानखालि खौरां बिजोङाव गसाइगाव इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि बिथाङा इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरखौ बिपिएफ दोलोआव नंखाय बाथ्रा बुंनानै सोहैदोंमोन होनना अजद लाबोदोंमोन। बेखौ लानानै मैया बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथि उइलियाम नार्जारिया गसाइगावआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। बिपिएफ दोलोआ रावखौबो बुरखायनानै थगायनानै जयनिं खालामा आरो आथिखालाव रावखौबो बुरखायनानै जयनिं खालामनो हाया। गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारिया बेबादि नंखाय बाथ्रा बानसावनायखौ दुखु मोननाय फोरमायदों उइलियाम बिथाङा। आरो उइलियाम नार्जारिया रायजो राजाफोरनो जेखौ खोथा होयो बेखौनो मावफुंना होग्रा सासे सुबुं। बेनिखायनो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जुमदुवार बियाबाव सासे गोख्रों बिजाथि महरै गसंथानो साखाफारा जादों आरो गावनि देरहानाया दानिफ्रायनो रोखा जानानै दंखायो होननानैबो बुंथिबावदों बिथाङा।